हेल' लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो निउस आपडेट लाना फैबाय। भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थाथो। दानिया आवगायलांसै लोगोफोर। आसाम सरकारा सरकारि खालामनाय फरायसालिफोर कलेजनि गिबि फारिलाइखौ 20 आगस्तआव दिहुननो होगोन। 15 आगस्तआवनो दिहुननो होनना बुंदोंमोन, दाहाय सोलायबाय। सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया गावनि टुइटाराव पस्ट खालामनानै होदों। आसामाव मैया गोदान 2706 कर'ना गोदान केस मोनदों आरो 2310 खौ हगारना होदों। आथिखालाव सोलिबाय थानाय हिन्दी सावथुननि फावखुंग्रि कंकना रावाटआ सुशांत सिंह राजपुतनि थैनाय केसखौ सिबिआइनो होनांगौ होननानै दाबि खालामदों। कंकना रावाटआ गोबाव समनिफ्रायनो बलिउड इन्डास्ट्रिनि नेप'टिज्म हेंथायै बिथाङा गसंथिदों। जनशताब्दी एक्सप्रेसआ समबारनिफ्राय सालायगोन। सप्तायाव 5 दिनल' सालायगोन जनशताब्दी एक्सप्रेसआ। गुवाहाटीनिफ्राय तिनिसुकिया सोलिगोन समबारनिफ्राय शुक्रबारसिम बे ट्रेनआ। एमएस हस्पिटालनि सासे 40 बोसोर बैसोनि डक्टरा गावनि जिउखौ गावनि रुमावनो फोजोबनानै लाबाय होननानै फोसावनाय जादों। खौराङाव फोसावनाय बादिब्ला बे डक्टरा गावनि डिउटिखौ मावखांनानै गावनि रुमाव थांनानै माबा मोनसे जाथायनि थाखाय गावनो सुइसाइड खालामनानै लायो। इन्टारनेशनेल फुटबलार हरिचरन नार्जारिया हायद्राबाद एफसीजों एग्रिमेन्ट खालामबाय। लोगोफोर, भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय। वन्दे मातरम।